Nine, LB say oh na na na, oh na na na, oh na na, oh na na, Remix. oh na na na, oh na na na. बेवाइफोर सना सना नोंखौ नुयोब्ला गोसोआ जायो उरां फारां मोनोब्ला बिहारि लाहां लाहां लै लाहां लाहां लै लाहां लाहां आयु हाबाब नोंनि आखाइजों संनाय माइब्रानि जौ बिदै आंनि थाखाय जागोन बेनो बेरे मोदै खुरैसे हरदो दे गुसु गोदै जौ लोंनोसै आं गुसु गोदै हाबा बेवाइफोर फला गोसोनि हावाखौ गोसो सिङावनो दुफायहोदों सोलायनि गोसोखौ दोनथ'दो हाय दोनथ'दो हाय दोनथ'दो मुलुगनि मानसिफ्रा नोंखौ आंखौ नोजोर होगोन ओरैनोसो खेबसे जंखायदोंमोन आं फंसे नोंखौ सिनायाब्लाबो नोंखौ सिनायाब्लाबो बेयावनोथ' आंहाबो बोरै छड्डियो ना कि तेरे बिन दिल नहीं लगना जिथे भी तू चलना है माही मैं तेरे पीछे पीछे चलना तू जी सकदी बिफांनि दालायाव गोरलै बिलाइ खिलिबाय रैसुमै देंखोजों दाउखौआव गाबफैबाय बारदै सिख्ला मोसाफैबाय बुहुम बिखायाव थांनो लै सिखोला मानो नांगौहाय सेंग्रा गोसोआ आंनि फिस्लायो सिखोला नुबोला बुंखायो गोसोआ फागोला नोंखौ नुनानै जाबाय दा ठीक है लव करके भागे हैं घर से बिहार लौट के न आएंगे ठीक है एकदम ठीक है घुस का पर्रा खाएंगे झारखंड में बस जाएंगे सफैबाय बाबा औ बाबा सफैबाय हारि जाला माबोरैथो जाखो नोंसिनालाय होद बे प्रिन्सिपालनि फिसालायानो मा फेलसो हा नोंनालाय माबोरैथो जाखो बिलाय बे आदै डाक्टारनि फिसालायाबो फेलथ' दे मालायनि फेल जानायखौलाय माथो नाजादों हा नोंना मोजां जायाखै होनबा आरोलाय बे उकिलनि फिसालायाबो फेलथ' ओइ मोसौ आं नोंनि रिजाल्टखौसो सोंदों हा नोंलाय मालानिथो प्रफेसार जाखो नोंनि फिसालायाबो फेल जागोन आरो बेखार टाइम पास मा जाबावगोन बे गथ'सा
माथो गोदाव सोराव डिस्टार्ब हेल' ओइ थुलुंगा आंनि फैसायालाय बड'लेण्ड टेलिकम सुबिदायाव बरायबाय 10 रां रिसार्जनि थाखाय अनला 2 20 रां रिसार्जनि थाखाय नारजि 2 आरो बिदि स्किलबावनो नोङो गोजोन्थों जों नोंनो 10 रांनि रिसार्ज हरगासिनो लोगोसे SMS बो हरफागासिनो बिखाया आंनि गावो नोंखौ लानानै दा बावगारलां नों आंखौ गोजाव होबाय आंखौ अननायनि बेन्दोंजों खाथेबाय नों आंखौ रुगुं गैयै लैथोआव गोजाव होबाय आंखौ हांला हे 143 मा बेलाय आं नोंखौ मोजां मोनो 399 399 मा बेलाय आंनि जिअ नाम्बारनि रिचार्ज हा लासै बोरै थानो नोंखौ गावदां अखाफोर नों आंनि नाया लासै बोरै थानो नोंखौ लाखों है मगर तुम सा यहाँ कौन हंसी है तुम जान हो मेरी तुम्हें मालूम नहीं है लावथि मोनजा नोंखौ खावना लाबोनायाव खैबार लेंथि उबोदों लावथि मोनजा नोंखौ खावना लाबोनायाव खैबार लेंथि उबोदों लेंथि उबोनायखौ नोंनो थेबखोना होदों लेंथि उबोनायखौ नोंनो थेबखोना होदों राखाव रासि गोसोखौ बोरै बुरखायनो फैलै सना खाथियाव दसे दै लुनो राखाव रासि गोसोखौ बोरै बुरखायनो फैलै सना खाथियाव दसे दै लुनो खिलिगोन बा खिलिगोन गोसो बिबारनि नों सना अरायबो आंनि आंगोनि नों सना अरायबो गोसो गोरबोनि
अब होने को बड़ा मन है बेबी 1 से 2 1 से 2 क्या बनोगी मेरी जीएफ आईने में हुलिया देखा क्या तू अरे जिम शिम भी कर लूंगा